जे सानसे साननैनि आगोलहाय जे प्रमद बर' बिटिसिनि चिफखौ बेलेग बेलेग पलिटिकल पार्टिसफ्रा जेरै केरेला कंग्रेस पार्टी जे फेसबुकआव जे एनडिएनि सासे लोब्बा जानानै प्रमद बर'खौ जे 500 थाखा जे सायाव उन्दुदों होननानै बे खोथाखौ लानानै केरेला कंग्रेसनि ब्लेम खोख्लैदों। बिनि सायाव जे प्रमद बर'आ बिटिसिनि चिफआ अलरेडि कमप्लेनखौ होखाबाय स्टेट चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानो। आरो बिनि लोब्बायैबो बावबो जे अबजार्भार्स जे इलेक्शन अबजार्भार्सफोरनोबो केसखौ होबावनाय जागोन। बेनि अनगायैबो आरोबाव जेसेबांनाखि जे डिजिटेल मिडियानि सायाव जे जाय बेखौ सार्कुलेट खालामदों, जाय बे मिडियाखौ सार्कुलेट खालामदों, लकेल मिडिया हक नेशनेल मिडिया हक, बिनि सायावबो जे कड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामदों होननानै बेनि सायावबो केस होनाय जागोन। आरो गोबाङानो जोंनि जे लकेल पार्टी रिजनेल पार्टीफ्रा जे कड अफ कन्डाक्टखौ फरायालासिनो जे घटनाया नंगौना नङा बेखौ भेरिफाइ खालामा हसियानो बेखौ जे फल्स एलिगेसन लाबोनाया मोजां जायाखै। जेरै जे बावैसोनि सिगांनो एमएलएआ जे बुंखाबाय जे बर'फोरनि थाखाय जे ट्राइबेल लेन्ड बेल्टआव हा होदों गुबुन जाथिनो, अनेक बेबादि ब्लेम गेम खालामनाया मोजां नङा। बिथांमोनहा जे मडेल कड अफ कन्डाक्टखौ जे मोजाङै फरायदों, जे उइदाउट भेरिफिकेसन बेखौ पाब्लिकनो मिसलिड खालामनाया मोजां नङा। बिनि थाखाय इलेक्शन अबजार्भार्सफोरनो जोङो कमप्लेनखौ फाइल खालामनाय जागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।